हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम जोङो दा मा होनो लोगोनि बिदानि हाबायाव थांगासिनो दं आरोना आंनिनो लोगो क्लस लोगो पंकज होननाय बिसानि बिदानि हाबा दङ बेहाय जोङो दा थांगासिनो नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड दङब्ला जोबजासिम नाय आरोना आङो देखायजोबगोन बिसानि फेमिलिफोरखौबो आरो जागायानो जाबाय टिहु आरो टिहु पाठशाला टिहु जायो टिहु ओमफ्राय जोङो दा गुवाहाटीनिफ्राय थांगासिनो दं आरोना स' नायबाय थादो नोंथांमोना जोबजासिम फाइनालि जों दा हाबायाव सफैबाय हाबाया मोननै जायगायाव जादों आरोना मोनसे एक्चुअलि बे रिसेपसननि दिनमोन ओमफ्राय हाबाया जानाया बेलेगाव ओमफ्राय न'आवबो खालामदों आरोना मोननै जायगायाव खालामदों जानायखौ बेलेग जायगायाव खाथि खाथियानो आरोना स' नोंथांमोना जोबजासिम नायदो इन्ट्रेस्ट दंब्ला ओमफ्राय नैबेनो आंनि क्लस लोगोआ पंकज होननाया ओमफ्राय आं दा नोंथांमोननो देखायनि हौवा गोदाननि बिमाखौ हौवा गोदाननि बिमाया बेनो आरोना नैबे रायलायबाय थानाया आखाइजों फाव देखायबाय थानाया बेनो ओमफ्राय आं दा नोंथांमोननो पंकजनि माखौ देखायनि नैबे येल्ल' कालार दख'ना गाननायानो पंकजनि मा ओमफ्राय नै जों दा बिनिफ्राय आरो न'आव मेन न'आव जेराव हाबा मेन जादों बेहायबो जों दा थांगासिनो आरोना बे थांलाय फैलाय खालामगासिनो जोङो थांनानै बिराद इन्ट्रेस्ट मोनदों आरो आंनि लोगोखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों आंनि बेस्ट फ्रेन्ड पंकज
quite sure that जों दा बिसानि न'आवनो दङ ओमफ्राय नैबे बिसानि न'नि गेट आरोना हाबानि डेक'रेसनखौ नायदो नोंथांमोनहा न'आव खालामनायखौ बिराद मोजां खालामदों आरोना नै नायदो Hai Mama. Hai Mama. Mama, oh, আপনি বগল মই ধরলাম তোমার কান্ত থা গরু ব্লগ রাই দেব আপনি ব্লগ রাই দেব আপনি দে ব্লগ নই এই বাপরে আনে কোনে দে ফাটা ও মই শুরু ধর মুখ সিন না পাই লাইক করবা দি লাইক ওই যে বুড়াই গেল না বুড়াই গেল अभी तो मैंने ये अपने এই এটা ইউটিউবার না ও দেখে তো Hai. हाय हाय सब बोल रहे हैं अभी So, माबायदि मोनखो हाबायाव? बिदानि हाबायाव ना? oh ada happy मोजाङानो थ' बिनि चेनेलखौ गासैबो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब Yeah, obviously. Like, share, and subscribe. या Do it. Very. Thank you. ओमफ्राय नै जों दा आरो फैफिनलायबाय ओंखाम जानाय जायगायाव बेयाव जोङो ओंखाम जानो फैबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जानानै बिदाय होनानै न'आव थांफिननो ओंखारदों आरोना जोङो माने रुमाव गुवाहाटीयाव बिसानिफ्राय बे मोजांथार नुदों लागोन ना बेजों बोरै लागोन बाजै दादा माबायदि मोनदों गोसोखौ Happy married life. Thank you so much invite खालामनायनि थाखाय हबो नेকি हबो माबायदि मोनखो नोंथाङा मा मुसन बे माबायदि मोनखो नोंथाङा उन्दुनो ओंखारदों ओंखाम उखैदों र' पेकिं खालामदों ओमफ्राय जोंनो लास्ट आरोना ओंखाम जानाय ओमफ्राय नै आंना बिदाया आरो बिबाजैया आंखौ माने बिनानाव असे बायदि सानो आरोना बियो माने अनसोगारो ओंखायनो आङो हाबायाव फैथारदों आरोना ओमफ्राय आरो आंबो बिदामानिखायोना बेनिखायनो ओमफ्राय नै जों लास्ट आरोना ओंखाम जानाया ओमफ्राय नै आंना बिदा बिबाजैया मासि मोजां अनथावथावनो सानैबो जा किउटखा सानैबो किउट कापोल जा मोजां मोनदों brown eyes nungni now hey saya betul hey ngumpul mas mau lu Hai. dan benar Hai, ulang ah. aduh kamu
उखा मुखा का तो माला करने नहीं है देखो ओ शेरू अब दे मदम ना रहता है Yoshi deh. अरे तो Mangko na yoshi jalmar di ekbar. जाना मांको से किमान में खाओ भी तो Ya yoshi yoshi na lagi. मांको मांको है भी लोग किमान खाबी तो मांको किमान खाबी Mangko se. खाई था आराम से था sini nih Kusti na yoshi tak kusti me jalmar di ekbar. Jalmar ko tak na lagi. बाबा सिक्योरिटी वाला अरे जो Na lagi na lagi. mas lagi na lagi ya और जो मांको असलो Yoshi yoshi. Mo kari sula ko rin dyan. गाइस चलो चलो हाय हाय ना ए फलो Hi. Hi, boleh ko. हाय बोले को Subscribe to my subscribe to her channel. सब्सक्राइब टू हर चैनल लाइक एंड सब्सक्राइब क्या करू है नों 5 सब्सक्राइबार मोनगोन दानो बियो पंकजनि फंबाय आरोना असे फंबाय बेबायदिखौ नुवाना एसे बेलेग नुयो डिफरेन्ट नुयो बिदा फंबाय बेलेग ओमफ्राय पंकजनि फंबाय नालाय आंनिबो फंबाय मानो होनबा आंनि बेस्ट फ्रेन्डनि फंबाय ना बेनिखायनो की माने भिडिअ गथिखे आइ ओरै इन्ट्रडिउस खालाम र ओमफ्राय लोगो मोननानै बहुत मोजां मोनबाय वेलकाम स' गाइस जों दा माने गुवाहाटि थांफिनगासिनो दं आरोना एक्सुवेलि जों गुवाहाटि मोनबायानो ओमफ्राय आं बुंनो सानदों आरोना कि हाबायाव थांनानै माने बिसिनि फेमिलिखौ लोगो मोननानै बुहुत मोजां मोनदों हौवा गोदान माने आदा बाजैमोन फंबायमोन ओमफ्राय आरो पंकजनि फेमिलि आदानि फेमिलि माने बिमा मम पापामोनखौ गासैखौबो लोगो मोननानै गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरोना मानो होनबा बिसोर बिराद फ्रेंकलि रायलायदों माने ओंखायनो आरोना बिराद क्ल'ज माने पुरा माने क्ल'ज मानसिखा आरोना सिगांनिफ्राय बेबायदि मोनदों आरोना आङो आरो नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था नोंथांमोनहा स' लाभ इउ अल गाइस बाय बाय